Hambai tongko song tongnai lukurokno tai chini ADC area ni chin tiprasarokno tamon kai jotno saimano je tini 22 tarik bon IPF ni netritw jera bon dakomani ADC area ni tuyoi abo jotno saimano जों सारा नायमाने के अबसे दिनैनि जे बन दाकमनि अ बिसिंथि जों कायसा त्रिपुरासाराव जों मेसेज होना मुसुमाननि के अबसे एडीसी इलेक्शन पाइ थांमानि यागल नरक जतन साइमानो सारा त्रिपुरासारक साइमानो एडीसी इलेक्शन पाइ थांमानि यागल त्रिपुरासारनो न त्रिपुरा मथनि मंगे जेटा सन्त्रास खाइमाने हामला खाइमाने नहुक सकमाने गारि बारि जतन सब खिबमाने बुत खाइमाने एमनकि ब्रै प्रेगनेंस अमन हाय पइन्ट बर रेहाय रलिया साक साक त्रिपुरासारनि हामखाराय होनाय सावै त्रिपुरासारनो रिफ्रि रिफ्रि बुय त्रिपुरासारनि पुखरिव बिथिरुवै आबथारै राबार बागान सकसाव राफाय अबायके त्रिपुरा मथनि जेटा सन्त्रास खाइमानि आब्रो जों दिक्कार जानांगौ जों आब्रो सेलंगो आब्रो सेलंमानि बागैनो जों दिनै एडीसी एरियाव बन्दाकुखा बन्द तिनी जत सारा त्रिपुरासार तंगनाय लुकुरकनो चिनी बन्द स्वतःस्फूर्तभावे सापर्ट खायै जतन सुस्थभावे पालन खालायलाय दंगो ताई जों अबन बिसिंतै त्रिपुरा मथन जरा लिडार आदंनो जों मेसेज होना मुसंगो नरक ठीक आछे त्रिपुरासारनि बागै ग्रेटर त्रिपुरालेण्ड हे कायसे एडीसी इलेक्शन कायसे डिमान्ड कटाल तै फैका काहाम कक जतन थांसाके नन बुदुइ पावर हमाने यागल नरक हाय त्रिपुरासारनो रिफ्रिक बुओ त्रिपुरासारनो तगो हाबन बागै तबुक नरक जे नरनि जे सन्त्रास नरक गुन्डागिरि बन्द खायाखै सारा एडीसी एरियानि त्रिपुरासारक नंनाबो प्रोटेक्शन रनाय तामके ताइथाजे सानमसंगो थानाय मवा चिनि त्रिपुरासारनि मोस्ट टप लिडार एनसी देबबर्मानो दिनै मिटिं खाने थांमाने बेलायखे लासिमे सिंसा खायख्या त्रिपुरा मथनि आदंरक हायगा त्रिपुरा मथनि सापतारक आबन टाइम दिनांखायनो चिनि ब्रह्म गोनां एमएलए सार धीरेन्द्र बाहाय एटेक खायख्या बिनि गारि बांसुर खायख्या बन बुत खायख्या बिनि लगे रंग थांनाय नङा बुत खायो दिनै खुन्दुं नाथं खायरि मान आबाद जों नुगै दङ हेके जों साननायखौ अबसे नरक जुदिसे त्रिपुरासारनि बागै त्रिपुरासारनि फियंनारि त्रिपुरासारनि आइडेन्टिटिनो रक्षा खायनानै होनाय नरक दिनै समाय ताङै बासा मानिबा ताङै नरक त्रिपुरासारनो बुबा त्रिपुरासारनो नरक सामनि बागै हामख्रायनायबा नरक त्रिपुरासारनि बागै नायब्ले त्रिपुरासार थांजा पुलिया जाति उला पार्टी ताबुखे पुलियाबो जाति उलाबो जाति आबनि मिनिंस तामबा पुलिया सेकांबो जाति उलाबो जाति हिनि जे नरक स्लोगान तिख्लायो थांजा त्रिपुरासार थांजानि स्लोगान तिख्लायै जेटा नरक एडीसी इलेक्शन नरना हामजागै जत त्रिपुरासार लुकुरंनो भोट पास खाइ रहै नरना पावर रहका नरना पावर रहमान कारण जे नरक त्रिपुरासारनि नक हुक सकदे त्रिपुरासारनि बाइक गारि सबायदे त्रिपुरासारनि रावत बागान सकसदे त्रिपुरासारनि पुखुरो बीज लुबै आबथारि हिनि नंना दागि नंना हाकिदा पावर रहबा ताखुसो नरक वांसुक नायथाय जुदिसे नरक अबाय सन्त्रास अबाय गुन्डागिरि बन्द खायाखै विकल्प रास्ता चिनि आइपिएफ जों नानाय जों नंनाबो प्रतिरोध खायनाय तब जों तंकसं लुकु रंनि खतिंनानि जों रेगलाक जों अनेक सह्य खायमानि बिसिंतै सह्य खायख्या किन्तु आबन सिमना पारमो थामना यागल जों दिनै बाध्यतामूलक एडीसी एरियानो जों बन मादाकुखा बन दाकुमान जागाबा सारा त्रिपुरा एडीसी एरियाबा जाते त्रिपुरासारक बन खा फुरजागै मानिलायमा हाय चिनि करबुक साब डिभिजनाव बाहायनो अबाहाय मानिलाय दंगो आबनो बसांग अबाहाय गुनागिरनो बन्द खायनांथों अबाहाय बुतक नासर लाइमं हामजाक लाइमं नासर लाइमंनो खिबोबै हामजाक लाइमानि बयर तुमनांथों आसक मेसेज होइनो आनो कवर मथाका हामबाय।